बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै नैबे भैरबकुन्द दैमा जिङाव बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव दिनै नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान ब्लग दिन्थिनो आङो हास्थायदों लोगोफोर बे ब्लगानो जागोन जोंहा पिकनिकनि दे माने दिनैनि पिकनिकानो जाबाय जोंहा मा होनना बुङो उदालगुरि ई-रिक्शा एस'सिएशननि जोंहा जि गराइमारि जन बे जननि थारमाने पिकनिक जादों आरोना लोगोफोर बेयावनो दा आंबो दान्दिसे सफैबाय जा नै बिथाङा जाहैबाय मा होनना बुङो गराइमारि जननि प्रेसिडेन्ट दे आदा बिथाङा बेनिफ्राय मा होनना बुङो जोंहा उदालगुरि एस'सिएशनाव गासै मोनबा जन दङ मोनबा जनाव बिथांमोनाबो मोनसे पार्ट गराइमारि जना जोंहा मोनबा जना जाहैबाय गलमा जन उदालगुरि जन खान्थालगुरि जन बेनिफ्राय बर्नगाव जन ओमफ्राय गराइमारि जन आरोना दिनै गराइमारि जननिनो पिकनिकमोन आंबो बेयाव बाहागो लाफैबाय बिथांमोनजों लोगोसे आरो बिनिनो माखासे आङो माबाखौ दिन्थिलांनो आरोना जानायनि नुथायफोरखौ दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना बिथाङा जाहैबाय जितेन बर' जोंहा नै दिनै संलाय जोंहा नैबेखौथ' आं बुंखाबाय आफादगिरि बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथाङा जाहैबाय सेक्रेटारि बेनिफ्राय आरो जोंहा सासेया जाहैबाय ट्रेजारार न मेम्बार गराइमारि जननि दे बिथांमोना बेनिफ्राय दिनै बिथांमोना गावसोरनि जि सिङाव थानाय सोद्रोमा लोगो बिथांमोनखौ माने बोसोरनि माने पिकनिक जाहोफैबाय आरोना नै बिथांमोनानो दैदेनगिरि दे गराइमारि जननि बिथांमोना सामलायगिरिफोर बाङाय बुंदो आदा पिकनिकनि सोमोन्दै बहुत बहुत जों हामबाय होबाय मानोना जोंनि माबा उदालगुरि जननि जिथुनाखि गिदिर आफाद बिनि बिथां फैदों जितेन बर' आरो बेजों लोगोसे बिनि सोद्रोमाफोरबो दा जोङो बोसोरावहाय खनसे बेबादिनो पिकनिक जानायनि सोमोन्दै जों लानानै फैबाय जोंनि गराइमारि जनखौ बेयाव नुजाफैनो हानायखाय बिथांखौ जों जोबोद हामबाय होयो पिकनिकाथ' मोजाङै मोजां जाना थांबाय ना औ जाबाय दे गोजोननाय मोनबाय रंजानाय मोनबाय आरो पिकनिकावथ' आरो अनेक जाखायोना एसे एनै बेबादि आरो लोगो मोनलायबाय थाथों आरो फैगोन बोसोरफोराव न फैगोन बोसोरावबो लोगो मोनगोन साबसिन हामलायो आरो थिग दङ दे गोजोननाय थाबाय आदामोननिसिम एसे दिन्थिलांनोसै आरोना नै बिथिं जोंहा संनाय खावनाय समावथ' आङो सफैनो हायासै बिथांमोना दा जाखांबाय आङो उननि समाव सफैबाय अब्लाबो भिडिअ खालामबाय आरोना दायो जोंहा नै बिथिंनि पिकनिकआवथ' मिथिखायो जोंहा माबायदि जायो पिकनिकआ सोरबा बेयाव इन्टारेस्ट खालामो लोंनानै जानानैबो सोरबाया लोङालासिनोबो इन्टारेस्ट खालामनो हायो इन्जय खालामो नै बिदि आरोना जोंहा गोबां रिक्साफोर दङमोन आरो गोबाङा थांबाय ओंखारलांबाय आरो दायो बेनिफ्राय माखासेफोरा जोंहा साइडआव थांनानै दंहैयो नै बिथिंनि ओइ जाखांजोब्बाय नोंसोरो जाजोब्बाय थिगानो दा ना देग्लाय थारमाने जोङो पिकनिकखौ मा होनना बुङो एस'सिएशन हिसाबै थारमाने जोङो गुबुन गुबुन खालामना होबाय गाज्रिथ' नाङाखै दा ना जन हिसाबाव औ थिगानो जन बेखौथ' फोरमायखाबाय माने जोङो गुबुन बोसोरफोराव माने जोङो मोनबा जनजों जमायै जायोमोन बेनिफ्राय देग्लाय नैबे खोथाखौ सिन्था खालामनानै जोङो माने जन वाइसआव जोङो खालामना होनाय जाबाय आरो पिकनिकखौ ना माने गुबुन जनफोरा सिगाङावनो जाखांबाय बेनिफ्राय दायो जोंहा मा होनना बुङो मोनसे गराइमारि जना दिनैनि तारिखखौ बिथांमोना थिग खालामनानै लाबाय आरोना जोंहा नै बिथिं नै जानायनि आयजना नै बिथिं सिस्टेमा मोजां जादों जोंहा नै बिथिं ओंखाम हरग्राया बिथाङानो मोजां दा बरिया नांबाय दे फैनानै पिकनिकआव मोजां दा ब्रादार दे जोंहा माने जानाय सिस्टेमखौ बेलेग सिस्टेमाव खालामदों माने मावग्राफोरा दिगदार जायो नालाय जायनो जानो गोसो दिस्ला बेनिफ्राय आरो आनजावनानै जा नै बिदि आरो न गोसो बायदि जा नै बिदि नै बिथिंबो नै जा ब्रादार मोना जाबाय नै जाबाय दा ना दे इन्जय खालामबायना पिकनिकआव दे थिग दङ आरो फैगोन बोसोराव मोनजाबावगोन बिदिनो नंगौना नङा थांनानै जाखांबाय दा बरिया जाबाय बरिया